हाग्रामानि बिहावनि साहा बागानखौ एरखुनो थाखाय अलरेडि अर्डार होखाबाय आरो बेनि थाखाय जोङो रांखान्थिबो थियारि खालामनानै दोनखाबाय। बै देरहासारनि साहा बागानखौबो जों रायजो राजाफ्रा ज' जाजाय थांनानै दिनै जों एरखुनो थांनांसिगौ। जोंनि UPPL दोलोआ हाग्रामाखौ फेजेननो थाखाय देबेरगावआव सासे आइजो बिजाथि नांगौ। नांगौना नाङा रायजोफोर? आइजोसो नांगौ। देबेरगावखौ जोङो दखलाव लाबोगोन आरो बे देबेरगावनि थाखाय जोङो हौवा मानसिखौ जोङो टिकेट होलायनाङा। हिनजाव मानसिफ्रानो ज' जाजाय लोगो नांनानै आखाइजों आखाइ हमनानै हाग्रामाखौ फेजेननो दिनै नोंथांमोना ओंखारबोदों। सोलायनाया जोंनि गेजेराव फैदों। जाय हाग्रामाया बुग्लुं सुग्लुं खालामनानै सिगि सग' खालामनानै गावखौ फोथायै मानसि दङब्ला साखन्द्रा थोनहरनानै 20-30 बोसोर सासन खालामनायनि बाथ्रा बुंदोंमोन। बे हाग्रामानि केरेक्टारखौ दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनानै होनो नागिरदों। बे हालामनि रायजो राजाफ्रा मिथिगौ निउ देबेरगाव, गोदान देबेरगाव होननाय मोनसे गामि दङ मेडिकेल कलेज खाथियाव। बे गामियाव 25 घर मानसिफ्रा रायजो जायो। बिनिनो 17 घरा एक्स BLT मावथि लोगो बिथांमोननि नखर। थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथांखौ जिग' थांनानै बुंहैदोंमोन जोंनि हाखौ मियादि फाट्टा खालामनानै हो होननानै। नाथाय बिथांमोना हाग्रामानि सरकारा गावसोरनि मावथि लोगोफोरनि हाखौनो मियादि खालामनानै होआखै। आरो बिथांमोना 100% BPF सापर्टारमोन। नाथाय जोंनि सरकारा मानव गेदेर मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि दोलोनि सापर्टार नङाबाबो बे गामिनि 25 नखरखौ जोङो हानि पाट्टा बानायनानै होयो। आरो बिथांमोना दिनै खुसिनि मोदैजों सान्थियै रायजो जागासिनो दङ। निउ थिलाफारा गामि होननायखौबो नोंथांमोना मिथिगौ। गोदान थिलाफारा होननाय गामि। बे थिलाफारा गामिनि मानसिफ्राबो हा मियादि पाट्टा मोननो थाखाय खाराव माराव गाबबाय बायदोंमोन। हाग्रामा महिलारिनि खाथियाव थांनानै बुंहैदोंमोन जोंनि हाखौ मियादि खालामनानै हो होननानै। नाथाय बिथाङा होनदों थै जाम्बाफोर, बे हाया बर'नि जोबखा। नोंथांमोना खोनाबा आसरित मोनगोन। जोंनि दिनैनि MLA लरेन्स इस्लारिनि न'आ आरो बिथांमोननि गामिया दिनैसिमबो मियादि नङा। मानोना बे गामिफोरखौ खाथि खालानि रायजोफोरखौ बिथाङा दमन खालामनानै दोनदोंमोन। गावनि बेरेखायै थाङोब्ला सोलोयै बोलोयै बिथाङा गादबनानै दोनोमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों बिथाङा रायजो राजानो हा दखरसे होआखै। नाथाय गावनि बिहावनि नखरनि नामाव गावनि फिसालथेनि मुङाव बिथाङा 3000 रिजार्भ फरेस्टखौ फोजोबस्रांनानै साहा बागान गायसनदों। जाय साहा बागाननि फिथाइजों दिनै बिथांमोननि नखरा रोहो रोहो रायजो जादों। सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, समा जुदि थारैनो जोंखौ मोजाङै मोजां थोनोब्ला जों हाग्रामानि बिहावनि साहा बागानखौ एरखुनो थाखाय अलरेडि अर्डार होखाबाय आरो बेनि थाखाय जोङो रांखान्थिबो थियारि खालामनानै दोनखाबाय। नोंथांमोना सापर्ट खालामगोन ना खालामा हाग्रामानि साहा बागानखौ एरखुनायखौ? অকল হাগ্রামার নহয়, হাগ্রামার শহরের নামত 3000 বিঘা চাহ বাগান আছে। দেৰহাছাৰৰ নামতো 13000 বিঘা চাহ বাগান আছে। बै देरहासारनि साहा बागानखौबो जों रायजो राजाफ्रा ज' जाजाय थांनानै दिनै जों एरखुनो थांनांसिगौ। जोंनि UPPL दोलोआ हाग्रामाखौ फेजेननो थाखाय देबेरगावआव सासे आइजो बिजाथि नांगौ। नांगौना नाङा रायजोफोर? आइजोसो नांगौ। देबेरगावखौ जोङो दखलाव लाबोगोन आरो बे देबेरगावनि थाखाय जोङो हौवा मानसिखौ जोङो टिकेट होलायनाङा। हिनजाव मानसिफ्रानो ज' जाजाय लोगो नांनानै आखाइजों आखाइ हमनानै हाग्रामाखौ फेजेननो दिनै नोंथांमोना ओंखारबोदों। दिनै 12000 मानसिया गेदारिं जादों। बे 12000 नखरनि सासेया सानै जेरावहाय गावनि आंगो बिसाय, गावनि आंगो बिजामादै, गावनि आंगो बिहामजो फिसाफोर दङ, बिसोरखौ ज' खालामोब्ला जोंनि बे 12000आ 36000 जोङो भट मोननो थांगासिनो दङ देबेरगावआव। हाग्रामाया जेनखाबाय रायजोफोर, हाग्रामाया जेनखाबाय। आरो देबेरगाव हालामनिफ्राय जाय टिकेट मोननानै देरहालांगोन
आंहा फोथायनाय दङ शिब सारा नोंथांमोनखौ देबेरगावखौ अनगोन आरो नोंथांमोननो बेसेन गोसा मोनसे बयनिख्रुइबो देरसिन बिफावनि एबा आयदानि सासे मोजां इएमखौ नोंथांमोननो होनाय जाथों आं बेखौ दिनै नोंथांमोननि जानानै शिब सारनि खाथियाव रिक्वेस्ट खालामबाय।